हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर। खुलुमबाय। गोबाव समनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैबाय आरो मोनसे शास्त्र आयदाखौ लानानै एसे फरायथिनानै होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। शास्त्र बिजाबनि मुङा जाबाय सारनित्य क्रिया। बेयो 145 पृष्ठाबाव दं। आयदाया जाहैबाय सर्वशास्त्रेर सार। गासैबो शास्त्रनि नंगुबै राव बा गासैबो शास्त्रनि गुबै एबा नंगुबै मा होनदों? मनुष्य मात्ररे आपन आपन मान अपमान जय पराजय सामाजिक मिथ्या स्वार्थ परित्याग करिया गम्भीर ও শান্তি চিত্তে সার ভাব গ্রহণ করো, অর্থাৎ আপন মঙ্গলকারী ইষ্ট দেবতাকে চিনিয়া তাহার নিকট ক্ষমা ও শরণ ভিক্ষা করো। नों मा होनखो दानालाय? सुबुं मानियानो गाव गावनि मान अपमान देरहानाय जेननाय सामाजिक नंखाय स्वार्थखौ एंगारनानै होनदों। परित्याग करिया एंगारनानै गम्भीर माने गोथौयै एबा शान्ति चित्ते गोजोनै सार भाब ग्रहण करो नंगुबैखौ आजावनानै ला। अर्थात आपन मंगलकारि इष्ट देवताके मा होनदों? मानोना एबा अर्थात गावनि गाहामगिरि सिबिजाग्रा मोदायखौ सिनायनानै ताहार निकट बिनि खाथियाव क्षमा उ शरण भिक्षा करो। मा होनदों? क्षमा एबा गंग्लायनाय, शरण माने खुलुमनाय गंग्लायनाय। मा होनदों? बिनि आथिङाव शरण लानानै भिखा बि होनना बुंदों, माने क्षमा बिनांगौ। যাহাতে জগতের অমঙ্গল দূর হইয়া মঙ্গল বিধান হয়, জীবসমূহে সৎভাবে একমত হইয়া পরম্পর মঙ্গল চেষ্টায় শান্তি লাভ করে। मा होनखो? जेरैहाय मुलुगनि अमंगला जानगारलांनानै गोजोना गायसनजायो, जिउ जिबि मानियानो मा होनदों? सैथोयै खौसेथि जानानै मा होनदों? जेब्लायबो अरायथा गाहामखौ हास्थायनानै जाहाथे गोजोनखौ मोननो हायो, शान्ति लाभ करे, गोजोनखौ मोनफुंनो हायो होनना बुंदों। बेयो जाहैबाय जोङो बयबो मोजां खामानि मावनायनि गेजेरजोंसो जों बेखौ मोनफुंनो हागोन, बिजिरनायनि दारै। बिसारपूर्वक बुझ होनदों। बिजिरनायनि दारै मिथि एबा बुजि, मिथ्या मिथ्याय नंखाया नंखायखा होनदों। मिथ्या कनखालै सत्य হয় না। मिथ्याया जिखुनु खालावनो सैथो जानो हाया, जिखि जुग खालावनो बे सैथो जानो हाया, नंखाया नंखायखा। मिथ्या सकलेर निकट मिथ्या, नंखाया बयनिबो सिगाङाव नंखाय। मिथ्या हयते उत्पत्ति पालन स्थिति मंगला मंगल जीव मंगला मंगल जीव बा इष्ट देवता ब्रह्म प्रभृति किसुई हयते पारे ना होनना बुंदों। मा होनखो? नंखायनिफ्राय सोमजिनाय एबा जोनोम खांनाय जोबस्रांनाय गाहाम जीव एबा सिबिजाग्रा मोदाय ब्रह्म बायदि बायदि जेबो जानो हाया होनना बुंदों। नंखायनिफ्राय बोरै सोमजिनो बेलाय? नंखायनिफ्राय मानसिबो जाया, माबा मोनसे जिबबो जाया, इसोरबो जानो हाया, बे बाथ्राखौ बुंदों। हवा असम्भव, जानायाबो असम्भव होनदों। सत्य एक व्यक्तित द्वितीय सत्य नाय। सैथोआ सासेल', बियो नैथि जानो हाया। सत्य सत्य प्रकाश, सैथोआ बेरखांसारनाय, जेरैथिंबो बेरखांसारनाय। सत्य कखनो मिथ्या হয় না, सैथोआ माब्लाबाबो नंखाय जाया होनदों। स्वरूपके सत्यर उत्पत्ति पालन उ लय হইতে পারে না। मा होनदों? स्वरूपके
स्वरूप बिथिङै सैथोआ मा होनदों सोमजिनाय खांनाय एबा जोबस्रांनाय जाया होनना बुंदों হইতে পারে না जाया असम्भव जानायाबो असम्भव रूप ও উপাধি বেদে সত্য হইতে সমস্ত হইতে পারে मा होनदों महर बै स्वरूपाव जों मोनथिया नालाय स्वरूपखौ मोनदाङै समाव बे समाव नोङो बै स्वरूपखौ मोनदाङाखै नालाय बे स्वरूपनिफ्राय नोङो मा होनदों उत्पत्ति फालन लय जेबो जानो हाया बेयो मा जाफैदों जेला स्वरूपनिफ्राय उपाधि भेद जाफैबाय बेयो रूप महर गोनां रूप ও उपाधि भेदे सत्य হইতে समस्ते হইতে পারে होनना बुंदों जेरै महर रूप मानि महर महर मोनबाय मानसि महर जिब महर बायदि बाय बे साकार नुजानायनिफ्रायसो बे जोनोम थैनाय खांनाय बायदि बायदिया जायो बेखौ बुंदों उपाधि भेदे माने जोंनि उपाधि नाम बिमुं मुं बिमुंफोरनि गेजेरजों सत्य हইতে समस्ते হইতে पारे बे मुं बिमुंनि गेजेरजोंसो मुं दोनजानाय जेरै बे जों सासे मानसिया निराकार बेखौ मा होनदों स्वरूप स्वरूपाव जोङो बेखौ मानसि महरै मोननो हाया जेला बे रूप धारण खालामबाय मानसि महरै जोनोम जाबाय बिनिफ्रायसो जों बेखौ साकाराव नुनो मोनबाय आरो बिनिफ्रायसो गासैबो खामानिया जागोन होनना बुंदों बेयो जाफुंसारगोन होनना बुंदों जानो हायो जेरै गासैबो सैथोनिफ्राय जानो हायो सत्य सर्वशक्तिमान सैथोआ बयनिख्रुइबो गोहोगोरासिन सत्य निराकार हইতে साकार सैथोआनो नुनो मोनैनिफ्राय नुनो मोननाय साकार हইতে निराकार नुनो मोननायनिफ्राय नुनो मोनै बा कारण हইতে सूक्ष्म कारणनिफ्राय मिहि सूक्ष्म हইতে स्थूल मिहिनिफ्राय गथा नाना नाम रूप सरासर सित्री पुरुष जीवसमूहके लइयाव सीमकन्दकार सर्वव्यापी निर्विशेष सर्व पूर्ण रूपे प्रकाशमान होनबाय दाना मा होनखो नाना नाम रूप बायदि बायदि मुं महर मुलुगनि हिन्जाव हौवा जिउ जिबिमानिखौ लानानै असीम सिमना गैयै अखन्दकार माने खोन्दो गैयै सर्वव्यापी जेरैथिंबो निर्विशेष गावफ्ले रोङै पूर्ण रूपे आबुं महरै प्रकाशमान बेरखांसारनाय बा नुजासारनाय होनना बुंदों सोर नुजासारदों एक सत्य जाय पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप जायखौ जोंमा अंग महर होनो बेसो नुजासारनाय होनना बुंदों এই পূর্ণরূপ প্রকাশে বিভিন্ন মতে নাম নানা নাম কল্পিত হইয়াছে নামদों এই পূর্ণরূপ প্রকাশে बे आबुं पूर्णरूप बे आबुं महर प्रकाशे नुजानायाव विभिन्न बायदि बायदि मते नाना नाम बायदि बायदि महरै मुं कल्पित हइयासे सानबोलावरि जादों होनना बुंदों जेरै नोङो बे आबुं मानसि नुजाबाय गुबुन जिब नुजाबाय बिफां लाइफां नुजाबाय गासिबो साकाराव जेला नुजाजोब्बाय होमब्लासो बायदि बाय मुं महरनि कल्पित माने सानबोलावरि मुं जागोन होनना बुंदों मुं सानबोलावरि जायो किन्तु इनि सर्वकाले जाहा ताहाय पूर्णरूपे बिराजमान आसेन नाथाय बियो सर्वकाले मोनफ्रोम खालावनो मोनफ्रोम जुगावनो जाहा ताहाय जेराव मेराव पूर्ण रूपे आबुं महरै बिराजमान आसेन बेरखांसारनानै दङ होनना बुंदों मानसिनावबा मानसिनाव ज्योति महरै हाबनानै दं सारा जिबनाव दं बिफां लाइफाङाव दं हायाव दं जेरावबो गोसारनानै दं बेखौ जोङो स्वरूपावखाय नुवाखै स्वरूप पक्षे जोङो गियान जायाखै नालाय जों बेखौ नुनो मोना जेब्ला बेयो मानसि महरै उजिबाय सान महरै बेरखांसारबाय अब्लासो जों बेखौ नुयो बिदि होनना बुंदों এই পূর্ণ শব্দ মধ্য দুইটি শব্দ শাস্ত্র ও লোক ব্যবহারে প্রচলিত मा होनदों बे पूर्ण बे आबुं सोदोबनि गेजेराव मोननै सोदोब शास्त्र एबा लोक व्यवहार शास्त्र एबा सुबुं बाहायग्रा मा होनदों सुबुं व्यवहारे मानसिनि आखुआव प्रचलित मानसिनि आखुआव बेरखांसारनाय होनना बुंदों एक निराकार निर्गुण अप्रकाश उप आर एक साकार सगुन प्रकाशमान बेयो मानसिनि सानबोलावरिजों मा
मा बेरखांसारदों होनदों एक निराकार निर्गुण अप्रकाश मोनसेया जाहैबाय नुनो मोनै गुन गैयै बेरखांसारै एबा आरो मा होनदों आरो मोनसेया एक साकार सगुन प्रकाशमान मोनसेया जाहैबाय साकार माने नुनो मोननाय गुन गोनां प्रकाशमान बेरखांसारनाय बिदि होनदों निराकार अदृश्य भावे थाकेन देखा जाय ना नुनो मोननायाव अदृश्य महर गैयै जानानै थायो मा होनदों बेखौ नुनो मोना साकार प्रत्येक दृश्यमान अथच मनुष्य इहाके सिनिते बा जानिते पारे ना साकार प्रत्येक दृश्यमान साकाराव नुनो मोननायाव जेरैथिंबो दृश्यमान दृश्य दङ महर दङ गासिबो नुनो मोननायखौ होनदों अथच मनुष्य इहाके सिनिते बा जानिते पारे ना अथच मा होनदों सुबुंफोरा बेखौ सिनायनो बा मिथिनो मोना होनना बुंदों जेरै सानखौ बुंदों सान ज्योतिया इसिबां ब्ला ब्ला जोंखांनानै 24 घन्टा बियो बेसेबां खामानि मावो बे सानखौ इसोर होननो मानसिफ्रा मानो हाया आरो बे साननि अनगायै इसोर दङब्ला बहा दं मा मावो बबे गोहोजों मावदों बेखौनो मानसिफ्रा बेखौनो जों सुबुंफ्रा मिथिनो मोनैखौ बुंदों सान ज्योतिनि गोहोआसो बिनि खौथि खौथि रे पावारासो बुहुमाव त्रिगुणात्मा जगताव थाद'नाय गैयै खामानि मावदों बे गासिखौबो सेकेन्ड मोनसे दलद दिनै मावहोगासिनो दं बे सक्तिखौ जोङो मोनथियैयावनो जों नाना कल्पितजों बुसोम जानानै गावखौनो गाव आन्दायो आरो मा बे बाथ्राफोरखौ बुंदों इनि दया करिले तबे इहाके उ निजेके सिना जाय नै बियो अनोब्ला होमब्ला मा होनदों इहाके बेखौ एबा गावखौ सिनायनो हायो होनना बुंदों जेब्लासिम जों परमात्मा सानज्योति बिनि गोहोखौ सिनाया चन्द्रमा सुर्यनारायणनि गोहोखौ सिनाया जों नामाकरणल' धर्म लादों नामाकरणल' जों धोरोमनि बाथ्रा बुंदों नाथाय बे धोरोम जे जायखौ इसोर होननानै सिबिदों बेयो मा मावो बिनि सायाव जोङो जेबो बेखौ माने निराकार भाबे इसोर दं होननाल' सिबिदों बिनि गोहोफोरखौ जों माब्लाबाबो जोङो बिजिरनानै नायाखै दा जों नुयोबा बुहुमाव एक सान अखाफोर आरो अर ब्रह्म बे मोनथाम गुनजों मुलुगाव थाद'नाय गैयै खामानि मावनायखौ जों नुनो मोनगोन आरो बेनो गोहो बेनो इसोर बेखौ मिथियोब्लानो मा होनदों इसोरा अनोब्ला सुर्यनारायण परमात्माया जुदि अनोब्ला नोंनि थामथि गियान मेगनखौ बेखेवना होयोब्लासो मा होनदों गाव बेखौबो सिनायगोन गावखौबो सिनायगोन होनना बुंदों सान ज्योतिनि गोहोआदि जोंनि देहायाव 98% सेलसियास हाबनानै जोंखौ परिचालित खालामगासिनो दङ जोंखौ दैदेनगासिनो दङ नै बेखौ अब्लासो सिनायहैगोन होननानै बुंनाय जादों आरो ऐ मंगलकारि ओंकार बिराट परब्रह्म ज्योति स्वरूप चन्द्रमा सूर्यनारायण काली दुर्गा सरस्वती सावित्री देवी माता गड खदा आल्लाह सूर्यनारायण ओंकार प्रभुति नाना नाम कल्पित हयासे होनदों दाना नायदो ऐ मंगलकारि ओंकार बिराट परब्रह्म होनखाबाय नै बे गाहामगिरि ओंकार बिराट गुदि ब्रह्म ज्योति स्वरूप जोंमा अंग महर चन्द्रमा अखाफोर बिमा सूर्यनारायण सान नारायण सरासरखे लया मुलुगखौ लानानै होनदों पूर्ण रूपे आबुं महरै प्रकाशमान बेरखांसारनाय इहारै विश्वनाथ विष्णु भगवान नाम बुंदों मा होनदों इहारै विश्वनाथ विष्णु भगवान गणेश काली दुर्गा सरस्वती सावित्री देवी माता गड खदा आल्लाह सूर्यनारायण ओंकार प्रभुति नाना नाम कल्पित हयासे होनदों मा होनखो नै बाहाय थख' बुंखाबायना बे गाहामगिरि ओंकार बिराट गुदि ब्रह्म जोंमा अंग महर अखाफोर बिमा सान नारायणानो मुलुगखौ लानानै आबुं महरै बेरखांसारनाय होननानै स्पष्ट खिथाखाबाय इहारै होनदों बेनो मा जाखो इहारै विश्वनाथ बेनो मा होनदों बेखौ मायै सानबोलावरि जाफैखो दाना नायदो विश्वनाथ विष्णु भगवान गणेश काली दुर्गा सरस्वती सावित्री देवी माता गड खदा आल्लाह सूर्यनारायण ओंकार प्रभुति नाना नाम कल्पित हयासे जे मख'जादों
बयबो बायदि माइ मुं बिमुं होनानै बे सासे इसोरखौनो सानबोलावरि खालामनानै सिबिगासिनो दङ बे बाथ्राखौ बुंबाय। এই মঙ্গলকারী ওমকার বিরাট পরব্রহ্ম চন্দ্रमा সূর্য নারায়ণ জ্যোতিস্বরূপ জগতের মাতা পিতা গুরু आत्मा दानाबावबो थख' बुंफैखाबाय नै बे गाहामगिरि ओमकार बिराट गुदि ब्रह्म अखाफोर बिमा सान नारायण जोंमा आंगो महरानो मुलुगनि बिमा बिफा गुरु आत्मा होनखाबाय नै बेनो बिमा बिफा गुरु आत्मा होनना खिथाखाबाय। बिनि अनगा रावबो गुरुबो जानो हाया, कुनु आत्माबो जानो हाया, कुनु देवदेबीबो जानो हाया। जेसेबां दं बे गासिबो कल्पित जड़ पदार्थजों जायनाव गोहो दङ बेसो नंगुबै इसोर। जों बे इसोरखौसो जों सिनायनांगौ। ओंखायनो गुरु आत्मा होनबा सोरखौ होनदों? एक ज्योति स्वरूप जोंमा आंगो महर अखाफोर बिमा सान नारायण। अखाफोर बिमाया बिमा महरै बियो अन्न सृष्टिकारि आरो साननि गोहोनि दारै बियो दै खफ' बरफ बायदि बाय निहोर सोमजिहोनानै मुलुगाव गोग्लैनानै बे अन्न सृष्टिकारि माने जाग्रा आदार सोमजिहोग्रा होनना बुंदों। ओंखायनो बेखौसो जों सिनायनांगौ। बिनि अनगायै जुदि जों बबेखौबा इसोर सानफ्लाङोबा जुग मोनसे थांगोन जों इसोरनि महरबो सिनायनाय नङा, इसोरखौ मोननायबो नङा होनदों। ইহা হইতে জীবসমূহের উৎপত্তি পালন স্থিতি এবং ইনি ব্যক্তিত্ব এই আকাশ মন্দিরে জীবের মঙ্গলকারী দ্বিতীয় কে হন নাই। नै बिसि मोजां बुंफैगो दाना नायदो। इहा हयते बिनिफ्रायनो जिउ जिबिफोरनि उत्पत्ति माने सोमजिनाय, फालन खांनाय, स्थिति एबा जोबस्रांनाय एबा इनि व्यक्तित्व बिनि अनगायै এই आकाश मन्दिरे बे अख्रां मन्दिराव जीबेर मंगलकारि जिबिफोरनि गाहामगिरि द्वितीय केह होननाय नैथि रावबो जायाखै, हयबेना जानायबो नङा होनना बुंदों। बे अख्रां मन्दिराव सासे सैत्य नारायणनि अनगा बा सासे सूर्य नारायणनि अनगा द्वितीय रावबो गैया, बेखौ रोखा। हयबार सम्भावनाव नाय गाबाय नै जानायनि सम्भावनाबो गैया। नैथि सान माब्लाबाबो जोनोम जानाय नङा बे बाथ्राखौ बुंदों। सारा बिश्वआव 195 काउन्ट्रि टटेल वर्ल्डआव 195 काउन्ट्रियाव बे सान थरसेयानो खामानि मावगासिनो दङ। गुबुन नैथि मालाबाबो सोमजिनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों। इहाके सिनिया इहार निकट कमा भिका शरण प्रार्थना पूर्वक इहार प्रिय कार्य साधन करिबे होनना बुंदों। इहाके सिनिया बेखौ सिनायनानै इहार निकट बिनि खाथियाव कमा भिका बिनानै होनना बुंदों। आरज खालामनानै शरण बिनि आथिङाव हमनानै प्रार्थना आरज गाबोब्ला बेजों अनजानाय हाबाखौ आजावोब्ला होनदों। आजाव इहाके भक्तिपूर्वक उदयास्ते नमस्कार प्रणाम बा दंडवत करो মন্ত্রের আপনার গুরুর রূপ জ্যোতি এই ধারণা হহ ওম सदगुरु মন্ত্রের जप मा होनखो दाना जों जेब्ला बेखौ सिनायबाय इहाके भक्तिपूर्वक बेखौनो खुलुमनाय सिबिनायजों होनना बुंदों। जेब्लायबो नमस्कार प्रणाम सिबिहरनाय खुलुमहरनाय दंडवत गावनि दायफोरखौ बावसोमनानै मा होनदों एबा मन्त्र आपनार गुरुर गावनि एबा गुरुनि महर ज्योतिखौ होनना बुंदों। मानसिनि महरखौ बुङाखै, अबेबा महरखौ बुङाखै। बेयो जाबाय नों सोरनो बावसोमनांगौ? एक ज्योति स्वरूप जोंमा आंगो महरनो गावखौ बावसोमनानै ओइ धारणा हह बे साननायजों बिब्दि साननायजों गावखौ बावसोमनाय बेनो इसोर होननानै मा होनदों? ओम सदगुरु मन्त्र जप। ओम सदगुरु मन्त्रखौ जों जप खालामनांगौ माने जपिनांगौ आरोखि। गोसोजों गोसो बुंनांगौ जेब्लायबो। जों जेखि मावा मानो जेरावखि थाङा मानो ओम सदगुरुखौ जों खुगायाव लानांगौ होननानै बुंदों इसोरनि मुंखौ। जीव समूह सदभावे एकमत हया परम्परेर जिउ जिबिमानियानो मा होनदों? सदभावे सैथोयै एकमत हया खौसे जानानै परम्परेर प्रतिफालन मा होनदों? गुबैयै गुदियै प्रतिफालन मंगल चेष्टा
माने फालिनांगौ गुबैयै फालिनांगौ एबा गाहामखौ हास्थायनांगौ होनना बुंदों नित्य अग्निते उत्तम उत्तम पदार्थेर आहुति নিজে দেওয়া ও অপরকেও দেওয়ান এবং ব্রহ্মাণ্ড পরিষ্কার রাখা मा होनखो दाना नित्य अग्नियाव नित्यनि अराव अर्थात नित्य यज्ञनि अराव मोजां मोजां मुवा बेसादखौ आहुति होनांगौ आरो गुबुनखौबो होहोनांगौ होनदों एबा ब्रह्माण्ड परिष्कार राखा बे मुलुगमाखौनो मोजाङै लाखिनांगौ होनना बुंदों दा जोङो गुबुन बिथिंजोंथ' हाया एक जोङो यज्ञआव समिस्त साधु सुगन्धित उत्तम उत्तम पदार्थखौ अग्नि ब्रह्मआव होयोब्ला बेसे साइन्टिफिकेलि खामानि मावो अरासो खामनानै बिनि गुनागुनजों खामानि मावो बेखौ जों खुगाजों बुंनो हाया मन्त्रजों बुंनो हाया सान हर 24 घन्टा मन्त्र गायबाबो बे खामानि होआ जोंनि जेथु द्रव्य यज्ञाहुतिनि द्रव्य दैहाबनाय मिलौहाबनाय मोदोमफुनाय बे मुवा बेसादाव अराव खामनांगोन बे अराव खामब्लासो बियो साइन्टिफिकेलि खामानिखौ मावनो हायो नङाब्ला माब्लाबाबो हाया जीव मात्ररे आपन आत्मा परमात्मार स्वरूप जानिया आहार दान ও অগ্নিতে আহুতি অর্পণই ভগবানের পূজা ও তাহার ভোগ নেই मान खोथाना मोजां नायदो जीव मात्रकेই जीव जीबी मानिखौनो आपन आत्मा परमात्मार स्वरूप गावनि आत्मा आरो परमात्मानि आंगो महर जानिया आंगो महर मिथिनानै आहार दान जानाय आदार दान होनांगौ जाहोनांगौ गांनाय उखैनायखौ सुफुंनांगौ होनना बुंदों एबा अग्निते आहुति अर्पणै एबा मा होनदों अरावहाय आहुति होनायानो भगवानेर फुजा भगवाननि फुजा होनाय जायो होनना बुंदों एबा ताहार भोग बेनो इसोर बेजोंनो इसोरा भोग खालामो बिदिजोंसो जायो होनना बुंदों आरोखि मोनजायो इहार अन्यथा सरणे जगतेर अमंगल घटियासे बिनि गुबुन नैथि खामाया बिनि उल्थायै जे मावगोन अन्य सरणे बिनि अनगायै गुबुन बिथिङै सिबियोब्ला होननाय जादों मुलुगा अमंगल जागोन घटितेसे ও घटिबे अमंगल जागोन जागासिनो दङ आरो जाबावगोन होननांबाय नै जेसेदिन जोङो मोजां मोजां मुवा बेसादखौ अग्नि ब्रह्मआव जों आहुति होआ एसेदिन अमंगल जागोन जागासिनो दं जागोन आरो जाबावगोनसो होनखाबाय शास्त्रआव इहा द्रव्य सत्य जानिबै बे नंगुबै सैथो मिथिदो होननांदों पण्डितगण जानेन अग्निमुखे देवा खादन्ति पण्डितफोरा मिथियो होनदों अग्निमुखे देवा खादन्ति माने अरानि इसोरनि खुगा होननाय जायो अर्थात भगवान पूर्ण रूपे अग्निमुखे आहार ग्रहण करेन होनखाबाय नै दाना अर्थात भगवाना आबुं महरै अग्निमुखे अर खुगाजों आहार ग्रहण करेन आदारखौ जानाय आदारखौ आजावो होनखाबाय नै होमबा जों गुबुनाव होनानै मा मोननो बेथ' सेवलांनानै उल्थायै पलुसन स्प्रेडसो जायो जों बहाबा बावलानानै दोनबाय सेवग्राजोब गासैबो फिथाइया सेवो गासैबो सेवग्राजोब गाइखेर सेवो बे सेवग्राखौ जों दोनबाय घन्टानि उनाव घन्टा बे सेवलांनानै सुक्ष्म भाबे पलुसन स्प्रेड जाबाय जोंनि देहायासो लोरबां जायो ओंखायनो जोंनि खार्जआ जोंनि जे श्रेष्ठ मानब जातिनि खार्ज बे खार्जआ खुनु पदे सेवनाय जानो नाङा गासैबो साइन्टिफिक जानांगौ साइन्टिफिक प्रुफ गोनां जोंनि खामानि जानांगौ जेरैहाय जोङो मुलुगखौ सोदांनो हायो जेरैहाय जोङो गावखौबो साखोन सिखोन देहाखौ गोग्गो लाखिनो हायो बेबादि खार्जआसो गियानि सुबुंफोरनि एबा सर्वश्रेष्ठ मानब जातिनि खामानि होननानै शास्त्रआ बुंखाबाय ओंखायनो जों बेफोरखौ मावनो नाजानांगौ सर्व प्रकारे आहार्य द्रव्य शरीर मन वस्त्र शस्य गृह रास्ता घाट इत्यादि परिष्कार परिच्छन्न राखिबे नै मा होनखो दाना सर्व प्रकारे जेरैथिंबो आहार्य द्रव्य जाग्रा आदारफोरखौ जाग्रा मुवा बेसादफोरखौ शरीर देहा गोसो गाननाय जोमनाय आबाद मा होनदों गृह न' बां रास्ता लामा लामा सामा बायदि बायदि परिष्कार परिच्छन्न राखिबे मा होनदों साखोन सिखोनै लाखि होनना बुंदों ইহা ব্যক্তি রেখে মিথ্যা কল্পনা করিয়া নিজে কষ্ট ভোগ করিও না ও অপরকেও কষ্ট দিও না
बेबादि साखोन सिखोन लाखिनायनि अनगायै गुबुन बिथिङै लेथ्रा बिथिङै मानसिखौ खस्थ' होनाय बिथिङै होननाय जादों। इहा व्यक्तिरेखे गुबुन बिथिङै मा होनदों सुबुंफोरखौ नंखाय कल्पना नंखाय सानबोलावरि कल्पना खालामनानै गावबो खस्थ' भग दा खालाम आरो गुबुनखौबो खस्थ' दाहो होननानै बुंदों। जेरैहाय बायदि मैया एखेबारे मानसिफोरखौ बिराद खस्थ' खालामबा ओरै खालामनांगौ ओरै जादों माबा जादों हेन जादों होननानै मानसिखौ बिराद दुखु खस्थ' होयो। बेबायदि मिथ्या कल्पितजों खामानिखौ दामाव होनांगौ आरो मावजाग्रायाबो बिसार बिबिसना खालामनांगौ बेबादि आरोखि। ইহার অতিরিক্ত আড়ম্বর করিলে বা এই কার্য বিমুখ হইলে কখনো মঙ্গল হইবে না ও ভগবানের নিকট দোষী হইতে হইবে নামে দানা নাইদে। ইহার অতিরিক্ত বিনি अनगायै बिनि सायाव इसोरखौ जेरैबादि जों सिमाबदै सिबिनांगौ जेखौ थिनदों शिबनारायण परमहंसआव अग्नि ब्रह्मआव गोदै गोथाव मुवा बेसाद होनो थिनबाय बिनि अतिरिक्त अभार बा गुबुन बिथिङै खामानि मावोब्ला आरम्बर माने सानबोलावरि आरम्बरा मा बायदि बाय मावब्रेनायखौ होनना बुङो। जाला बुद्रु मावब्रेनाय खालामोब्ला सैथो खार्यनिफ्राय उल्था बुखुं जायोबा उल्था मोखां जायोबा मा होनदों माब्लाबाबो गाहाम जानाय नङा एबा भगबाननि खाथियाव दाय गोनां जानानै फैगोन होननानै बुंदों। बेयो जेब्लायबो दोषी जागोन। इहा दिव्य सत्य जानिबे बियो सैथो होननानै मोनथिदो होनना बुंदों। दा बेखिनियाव दिनै आङो बे मोनसे आयदाखौ नायगिरि गासै आइ आफामोननिसिम आङो शिबनारायण परमहंसनि सारनि तक्सिया बिजाबनिफ्राय आङो फरायथिनानै होबाय आरो गुबुन समफोराव फैबाय थागोन। बयनिसिमबो आंनि गोथार सिबिनाय आरो खुलुमनायखौ हरनानै बेखिनियाव बिदाय लाबाय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योतिष रूपाय नमो ओम।